खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन ब्रिटिशनि सम्पथिखौ फोजोबस्रांनायाव ब्रिटिशनि माखासे सुबुंफ्रानो गुबुननिफ्राय फैनाय सुबुंफोरखौ मदद होदों। चिरां जिल्लानि सिडली पुलिस थाना बेन्दोंनि खासिकत्रानि 27 नं राजा लामायाव गोख्रों सेबनायनि उनाव मा-8 सनाथि गाबनि मोख्राखौ हमनो हादों। सिकनाझार हादरारि पार्कनि उल्टापानि हाग्रा ओनसोलनिफ्राय हमनानै लाबोदोंमोन सनाथि गाबनि मोख्राखौ स्पेशल टास्क फर्स आरो चिरां पुलिस जयै अपारेशन खालामनानै नेशनेल हाइवे 27 आव हमनो हादों दुथांफोरखौ। सागु हमजानायफोरनि मादाव सासेया बांलादेशनि ढाकानि थागिबि मुङा जामाल आली, साबाया सोनाब बंगनि फारियै आलमगीर मोल्ला, फकीर चांद मंडल, खालेक मंडल, लातिबुल शेख आरो इजामामुल हक आरो गुबुन साथामा चिरां जिल्लानि बेंटलनि थागिबि मुङा पिंकुस नार्जारी, रनजित नार्जारी आरो जेक्सन बिश्वकर्मा। गासै सागुखौ हमनो हादों। बिसोरो मा-8 सनाथि गाबनि मोख्राखौ हमनानै लानानै फैदोंमोन। मा-8नि मादाव मासेया हां सरथेनानै थैबायमोन मनायाव सोनानै लाबोनायनि थाखाय आरो मा-9 मोख्राखौ लोरबां थासारियाव बोखांनो हादों। हाग्रानि जिब-जुनार फालांगि खालामग्राफोरनिफ्राय गंसे नेन' गारिजों लोगोसे स्कर्पिय' एसयूवी गारिबो जब्द खालामनो हादों। बिटिसिआव इसि मिटिं लादों। हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव माखासे एजेन्डाफोरखौ लानानै सावरायनाय जादों आरो थांखि लानाय जादों। थांखि लानायफोरखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिदों दि बिसमुरिनि सोनाबहा 400 बिघानि बांसिन हाखौ बिटिसि सोरखारा बायनानै बिटिसि सेक्रेटारियेटनि ग्रीनफिल्ड बानायनाय जागोन होननानै फोरमायथिदों। जाय ग्रीनफिल्डआ दानि थाखानाय ग्रीनफिल्डनि 2 बा 3 गुन गुवारसिन जागोन होननानै फोरमायथियो। जायनाखि बे 400 बिघा हाया आबाद फोथारमोन नाथाय दै मोनैनि थाखाय गोलाव समनिफ्रायनो ओरैनो गोग्लैसोनानै दंमोन बेनिखायनो बेखौ रायजो राजाजों सावरायनानै बिटिसि सोरखारा बायनो थांखि लाबाय होननानै फोरमायथियो आरो बिघायाव 30-40 लाख हिसाबै होनाय जागोन होननानैबो फोरमायथियो। बेनि अनगायैबो बिटिसि सेक्रेटारियेटनि जि मेन गेट अदेबानि गुबै गेट बेखौ बानायफिननो थांखि लादों। फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय बिपिएफ सोरखार थानाय समाव बिटिसि सेक्रेटारियेटनि मेन गेटनि डिजाइनखौ खालामनाय जादोंमोन जाहाथे बिटिसिनि गासै हारि माहारिनि हारिमुवा बेरखाङो बेबायदि डिजाइनखौ खालामनाय जादोंमोन नाथाय खामानिखौ फोजोबस्लाबनो हायाखैमोन आरो बेखौ इउपिपिएल सोरखारा फोजोबदोंमोन। नाथाय बिपिएफआ लाबोयै बा बानायै मोनसे कनसेप्ट एबसुनि सिम्बल बा फ्लेगखौ बेयाव होफादेरदोंमोन। सोरखारि गेटआव मोनसे हारिनि आफादनि सिम्बलखौ होनो नाङामोन होननानै बुंथि हाग्रामा महिलारिया आरो जुदि होयोब्लाबो एबसुजों लोगोसे बिएलटि आरो एनडिएफबिनिखौबो होनो नांगौमोन मानोना बिएलटि आरो एनडिएफबिआबो गोरोबथाखौ खालामदों। बिएलटिआ गिबियै बिटिसि गोरोबथाखौ खालामदोंमोन बेनिखायनो बे खेबाव एबसुनि सिम्बलजों लोगोसे बिएलटि आरो एनडिएफबिनिबो सिम्बलखौ होफादेरनाय जागोन होननानै फोरमायथियो हाग्रामा महिलारिया। जायफोर फरायसाफ्रा मेट्रिक आनजादाव फेल जादोंमोन बिथांमोनहा जाय कम्पार्टमेन्टेल आनजाद होफिनदोंमोन नोंथांमोननि फिथाइखौ फोसावनो थांगासिनो दङ। आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बर्डनिफ्राय बेखौ फोसावदों। फैगौ 23 जुनाव फुंनि 11 रिंगानिफ्राय रिजाल्टखौ बा फिथाइखौ फोसावनानै होगोन। जाय फरायसाफ्रा कम्पार्टमेन्टेल आनजाद होदोंमोन बिथांमोनहा आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बर्डनि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै गावगावनि रिजाल्टखौ नायहैनो हागोन। आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा बेखौ फोसावनानै होदों। चिरांनि माखासे ओनसोलाव मोब्लिब बन्द थागोन। एपिडिसिएल बङाइगाव इलेक्ट्रिकेल साब डिभिजन 2 निफ्राय बेखौ फोसावदों। दिनै चिरां जिल्लानि माखासे ओनसोल जेरै गुरुबासा आरो रुनिकाटा ओनसोलफोराव फुंनि 8 रिंगानिफ्राय लानानै सानजौफु 2 रिंगासिम गासै 6 घन्टा मोब्लिबा बन्द थागोन। गुरुबासाव थानाय गेदेर दंफांनि दालाइफोरखौ दानफायनो थाखाय आरो साफा खालामनो थाखाय मोब्लिबखौ बन्द खालामनो थांखि लादों। गासै 6 घन्टा मोब्लिब बन्द थागोन। फुंनि 8 रिंगानिफ्राय लानानै सानजौफु 2 रिंगासिम बन्द थागोन। सारअन्थाइ गावनायजों सासे आबादारिनि जिउ खहा। हाल एवफुबाय थानाय समावनो हरखाब सारअन्थाइ गावनायाव रिपेन्द्र नार्जारी बिथाङा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों। लोगोसे मासे मोसौआबो थैनो गोनां जादों। रिपेन्द्र नार्जारी आरो मोसौआ सारअन्थाइ गावनायजों थैनानै फोथाराव गोग्लैनानै दंमोन। उनाव ओनसोलनि सुबुंफोरा थांनानै मोसौखौ आरो रिपेन्द्र नार्जारीखौ बोखांहैदों। कक्राझार जिल्लानि गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय 1 नं जारागुरियाव बे जाथाया जानो मोन्दों। बे जाथायनि अनगायैबो आसामनि दाब दाब जायगायाव फैगौ साननैसोआव
बा सानथामसोआव गोबां अखाजों लोगोसे बारहुंखा खोरोमनाय आरो मोफ्लामनाय जानो हागौनि सांग्रांथि होदों बोथोर बिगियाना। जेराव आसामाव दैबाना जानाया जागायनो हमहांबाय। गोबां अखा हानायनि थाखाय धेमाजि जनायनि गोबां गामिफ्रावनो गोबां दैबाना जानायखौ नुनो मोन्दों। दिघारि दैमा देरखांनायनि थाखाय दैबानाजों लोमसावदों, लामा सामा लोमसावदों, आबाद फोथार लोमसावदों, हा खुरखानाय गोबां जादों। दैनि गेजेरजोंनो हाथाय बाजार स्कुल कलेजाव सुबुंफ्रा थांलाय फैलाय जानो गोनां जादों। बेबायदिनो धेमाजि जनायनि गोबां गामिफ्रावनो गोबां दैबाना जानायखौ नुनो मोननाय जादों। आरो फैबाय थानाय साननै सानथामसोआव गोबां अखाजों लोगोसे बारहुंखा फैबावनो हागौनि सांग्रांथि होदों बोथोर बिगियाना। टिकेट गैयालासे रेलगारिजों दावबायनायाव नोंथांमोनहा सांग्रां जा। जुदि हमजायोब्ला होनांगोन गोबां जुरिमाना। मानो होननानै बुङोबा जुरिमानाखौ गोबां बांहोबाय इन्डियान रेलवेसनिफ्राय। टिकेट गैयालासे ट्रेनजों दावबायनायखौ गैया खालामनो थाखाय बा खम खालामनो थाखायनो बे थांखिखौ इन्डियान रेलवेसआ लादों। खमसे खम जुरिमानाखौ 250 रांनिफ्राय लानानै 500 रांसिम खालामनाय जाबाय। जुननि 20निफ्रायनो बेखौ खालामनाय जाबाय। बेनिखायनो रेलगारिजों दावबायनाय दावबायारिफ्रा जाहाथे टिकेट लानानै दावबायो बेनि थाखाय खावलायो। मानोना बे समाव गोबां टिकेट गैयालासे रेलजों दावबायग्रा सुबुंफोरखौ हमनो हादों आरो बिसोरनिफ्राय गोबां रांबो कालेक्सन खालामनो हादों होननानै फोरमायथियो। थांनाय मे दानावनो सेन्ट्रेल जनाव 4,96,000 टिकेट गैयै दावबायारिफोरखौ हमनो हादों आरो बिसोरनिफ्राय रेल बिफाना गासै 40,85 लाख रांबो कालेक्सन खालामनो हादों होननानै फोरमायथियो रेलवे बिफाननिफ्राय। बे थांखिखौ जन बिश्वास एक्ट 2022नि प्रभिजन बायदियै दा रेलवे एक्ट 1989नि सेक्सन 137 आरो 138नि सिङाव बे जुरिमानाखौ लानाय जागोन। जाखांबायना? जाखांबाय। ओमफ्राय दा माबायदि नुखो? सिगां मोजां नुदों, मोजां नुजोब्बायना? सिगांथ' नुवाखैमोन ना? नुवाखै आं इसेबो दासो। नों दा माबायदि मोनदों बेखौ खिन्थानांगोन। मोनदों सानसे। दाथ' नुजोब्बायना? बेल'सै। सिगांथ' नुदोंना नुवाखैमोन ना? नुवाखै। दानि नोंसिनि महरखौ नुवाखै। दा नुबाय। मोननैबोथ' नुवामोन ना? नोंसिनि महरखौ दा नुजोबबाय। दाथ' मोजां नुबायना? ओमफ्राय दा नोंथांनियावबो मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव थांनानै मेगनखौ आनजाद नायनो हागोन। गुबुन गुबुन मेगननि जेंनाखौ फाहामनो हानायनि राहा दङ बङाइगावनि आइ हस्पिटालाव। लोगोसेनो मेगनाव जालामा खोबनायखौ फेक' कम्पिउटार मेसिननि गेजेरजों अपारेसन खालामनो हानायनि राहा दङ। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ नायनो हागोन आरो फाहामथाय लानो हागोन बङाइगावनि आइ हस्पिटालनिफ्राय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गुबुन गुबुन डक्टरफोरखौ मोननो हागोन, जेरै डक्टर आशराफुल आलम, डक्टर मेघाली शर्मा आरो डक्टर रुमि दास। बिथांमोनजों नोंथांमोनहा लोगो हमनानै गाव गावनि मेगननि जेंनाखौ फोरमायथिनो हागोन आरो आनजाद नायनो हागोन। थावनिया जाहैबाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव आरो बास स्टेन्डनि साखाथियाव। फोनांजाबनो थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बारावबो नोंथांमोनहा सुलाद लाहरनो हागोन। गोजोन खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन।